चिरां जिल्लानि सिसुबारि गामिनि दैबानाजों खुरखाजानाय राहाबादा थानांनायफोरखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD सांग्रां ब्रह्मआ सुरा लाहैनानै अनसुंथाइ होदों। लोगोसे बे खुरखानाय खानामाक्रा दैनि गुदिखौबो नायगिदिंहैनानै थाबैनो दैखौ गावनि लामाजों दैथायहरनायनि खामानि मावगोन होननानै बुंदों। लोगोसेनो बे खामानियाव रायजो राजानिफ्राय नांगौबादि थोजासे हेफाजाब होगोन होनना निसिमा ब्लक UPPL आफादनि आफादगिरि दुलाल बसुमतारिया फोरमायदों। जेनाखि सिसुबारि गामिनि रायजो राजाफोरजों जेनाखि दैनि खुरखारनायनि जेनाखि बे माख्रा दैनि खुरखारनाय जेनाखि बे गामिखौनो खावनै खालामनानै होबाय। बियो जेनाखि गामिनि थागिबि बिथांमोननि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा होननानै जोङो सासे सुबुं हिसाबै नायनानै थाबानो जानाय नङा। जोङो बयबो दिनै आवगायबोनांगोन मा रोखोमै जोङो हेफाजाब होनो हायो। दा दिनै आं फैदों बिथांमोनखौ केम्पआव नायहैदों। केम्पआव नायनायनि उनाव माखासे अनसुंथाइ होदों। अनसुंथाइ होनायनि उनाव दानो बेयो मानि थाखाय जादों एक्जाक्टलि बेखौ आं नायनो लुबैदोंमोन। दा गिदिङै फैनानै नुफैबाय जेनाखि माख्रा दै बे माख्रा दैनि खर'आव जेजोंनाखि फिसा मोनसे दंग' लांनायमोन बे गामियाव। बे दंग' लांनायजोंनो मेन माख्रा दैया बोहैलांदों। बिनि थाखायनो बे गामिया खावनै जादों आरो गोबां न'खरा सिलिंखार जादों। दा बे खर'आव जेनाखि बायफ्लंलांनाय बे बायफ्लंलांनायखौ जुदि जोङो साननैसो एसे खस्थ' खालामोबानो जुदा मोनसे चेनेलजों हरनानै जोङो जेनाखि बे मोनसे मेन गामिनि गेजेरजों जेनाखि दै थांदों माख्रा दैया बेखौ जोङो फोजोबनो हायो। आरो बेखौ आं एक सप्तानि गेजेराव गासैबो लोगोफोरखौ नांनानै सिजुगुरि गामिनि बिथांमोन आरो जोंना निसिमा आनसलिकनि एबसुनि बिथांमोन दङ। गासैखौबो लोगो नांलायनानै जोङो बे दैखौ जुदा फारसे डाइभार्ट खालामगोन आरो बे गामि गेजेरजों बोहैलांनाय दैखौ जोङो गैया खालामगोन। हाथावै होननाय बुस्थु जेबो थाया। दा नाजायोबा जोङो गासिखौबो हायो। दा बेनो खोथाया जोंनाव गोसोआव मोनसे गोगोम फोथायनाय थानांगोन। गोसोआव जुदि गोगोम फोथायनाय थायोबा आरो मावनो थाखाय जुदि इच्छा जायोबा गोसो जायोबा जोङो गासिखौबो हायो आरो जोङो बेखौ मावनानै देखायगोन। एक सप्तानि गेजेराव जुदि बे दैया रानाबा आंनाव सोंफिन। फ्लाडनि खोथाया जाहैबाय बे मोनसे नेचारेल केलामिटि। जोङो बेखौ बारग'नानै थांनो हाया। नाथाय फ्लाडजों जोङो जाहाथे मेक्सिमाम डेमेज जाया जोङो बेखौ जेनाखि मोनसे नेचारेल केलामिटिस बेजों जुजिनानै जोङो थांनानै थानो हायो। दा बिनि थाखायनो जेनाखि जोंना दासिमबो खुरखानाया सोलिगासिनो दङ। जाहाथे माखासे न'खरा बासिनो हाबावो गामिनि जेनाखि हा जोङो बेखौ माखासे बासायनो हाबावो। बिनि थाखायनो जोङो नैबे स्टेपखौ लानो गोनां जागोन। बिनि सायाव आङो चिफनि OSD हिसाबै मानगोनां चिफनो जोङो जनायगोन। दा एक्जाक्टलि रिसेटेलमेन्टनि खोथाया बोरै जायो आंथ' नायनायाव नुदों माखासे गामिया दाबो दङ। जुदि बे दैखौ जुदि डाइभार्ट खालामनो हायोबा गासिबो सिलिंखार जादों होननानै सानाखै। दैया गेजेरजों थांदों न' डाउट। खिन्थु माखासे दाबो हेबिसुवेल जायगा बे जायगायाव अपेन जायगा गोबां दङ। ओमफ्राय सेटेल खालामनो थाखाय खोब गोब्राब जानाय नङा होनना आं सानो। दा बेखौ आं बुंनाय नङा। इलिगेल माइनिं बा बेफोरनि सायाव आङो जेबो बुंनो थाङा। दा बिथांमोनहा जे दुखु खस्थ' सहायनांदों बेखौ आङो टेम्परारिलि भाबैबाबो मारैहाय जोङो इमिडियेटलि मोनसे मेजार लानानै बेखौ गैया खालामनो हायो आं बिनि थाखायसो फैदों। बे लिगेल माइनिं इलिगेल माइनिं बेयो डिफारेन्ट टपिक। जों थांनाय बाराव नैबे जेनाखि अखा हानायनि सिगां बे मोनसे गामियावथ' माथावरि अलमस्ट एराउन्ड 1 किल'मिटार आं खोहैदोंमोन। दा मा जानायनि दं आं खबर लायाखै। दा खबर लानानै माबा मोनसे जुदि मावनो हायोबा बिथांमोनजों बेथ' बिराद मोजां खौरां होननानै जोङो दिनै फोथायदों। बिसोर जोंनि निसिमा ब्लक UPPL मिटिं जानानै दिनै गोबां माने बे सिसुबारि गामियाव थानाय जोंनि थागिबि बिथांमोनहा बहुद खस्थ' मोननानै दङ। बिनि थाखायनो जोंनि पार्टिनि थ्रुयैबो गोबां मानसिफोरखौ जों हांख्रायनाय जाबाय। दिनै चिफनि OSD फैदों। बिथांमोना नुफैनानै दुखु फोरमायदों आरो बिथांमोना मोनसे एसुरेन्स होदों दे दिनै गाबोननिफ्रायनो लानानै खमसे खम सानथाम सानब्रैनि गेजेरावनो बे दैखौ सिसुबारि गामिखौ खावनै खालामनायनिफ्राय डाइभार्ट खालामनानै जुदि मेन स्ट्रिमजों हरफिननो हायोब्ला बेवहाय जोंनि सिसुबारियाव थाग्रा गासैबो खस्थ' भुगिनांनाय जोंनि थागिबिफ्रा एसेब्लाबो रैखा मोनगोनखौ जों फोथायदों आरोखि। जोंनिफ्राय निस्सय फुरा हेफाजाब दङ। बिसोर जोङो लेबार
लेबारजों लोगोसे जों माबायदि हेफाजाब होनांगौ जोङो गोबां बेहाय अर्गानाइजेसनफोर दं जोंहा एबसुबो दङ लोगोसे पार्टि दङ लोगोसे जोंना माखासे इयुथ वर्कार्सफोरबो दङ आरो जोंनि बिसेस सिसुबारि गामिनिफ्राय जायफ्रा खहा जाजानाय बिथांमोननि इमेन्सफोरखौबो लाफानानै जोङो माबायदि हेफाजाब होनांगौ जोंनि तरफनिफ्राय हिउमेन लेबार हिसाबै आरो माखासे साजेसन हिसाबै जोंनावफोरा बाहाय साग्रिद दङ बेयाथ' आगोलाव बाहाय दांगाय दैसा होननाय दंमोन बेजोंनो बिसोर गामियावहाय माखासे खेथि खालामनो थाखाय बिदि खालामदोंमोन फिसासोमोन आरो बहुद बोसोर बुरि बे बुस्थुआ माने सोलिनानै दंमोन आरोखि नाथाय एबाराव हठात बे जानो हागौ भुटान डेमनिफ्राय बिसोरो दैखौ रिलिज खालामनो हरदोंमोन बेवहायनो बे दैजों माने गावनि कर्सखौ नागारनानै माने थांनायावहाय बे घटना दिनै जानो मोनदों देग्लायसो फार्स्ट टाइम होनजायो बेवहाय एसे आगोलावहाय माने सिगनेल मोननाय जादोंमोन नाथाय फ्लाडआ एबारावहायसो जानाय हिसाबै लोगो लोगो थांबाय जोङो माबानिफ्राय MGN रेगानिफ्राय एसे होफैदोंमोन खेबनैसो दाखालि नाथाय बेथ' मामुलि नालाय माने हायाखिसै आरोखि जों निस्सय नेक्स्ट टाइमावहाय बेखौ माने मोजां बोथोर फैयोब्ला गोरान बोथोर फैयोब्ला स्टेप लानो सानखादोंमोन नाथाय हास्लाबाखिसै आरोखि